वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल तो गोबाव समनि उनाव दिनै माने मोनसे ब्लग बनायनो आखायाव लालायबाय लोगोफोर बाय द वे दायो जों थांगासिनो मोनसे बडि स्पेशल इभेन्टआव बा लोगोफोर मोनसे सोंथि आरोना नोंथांमोना माने एन्टारटेनमेन्टआव बारा इन्टारेस्टेड ना ब्लगिंआव लोगोफोर बारा इन्टारेस्टेड स' कमेन्ट खालामबानो जाबाय दे माने ब्लगिंआव दासान्दि एसे माने भिउआ डाउन फैदो आरोना आरो लोगोफोर भिउ फैयाबा बहुद हामा नाङो दे माने एसां खस्थ'यै लोगोफोर भिडिअ बनायो बेयावबो आरो भिउ फैयाबा माने गोसोआव बहुत बेलेग आघात नाङो आरोना लोगोफोर दायो जों थांगासिनो मोनसे फेसन श' जागोननो माने जाबावमोनखौ लिंदो आरोना खाथियावनो आरोना माने करमतलायाव जागोन स' एसे मोनाबिलिनि बेरायनो थांसै लोगोफोर अके थ' दायो जों थांसै ओंखारनोसै थ' नै जोंनि रुमा थ' लोगोफोर दायो जों नै थांनो थाखाय फुरा रेडि ओमफ्राय नै जोंना बिब'आ बा मासे देलायगासिनोलै देखो दिनै माने लोगोफोर फेसन श' जागोन ओरैबायदि समायना समायना गार्लसफोर देखायगासिनो लोगोफोर क'क्राझारनि लोगोफोर दायो जों नै सफैबाय प्रग्रामसिम माने नैयाव जागोन आरोना प्रग्रामा नै बिब'आ माने फैनाय बारा मोनबाय नै जोंनिया एवार्डखौ बिब'आ मोसानो थाखाय रेडि जालायबाय दसे उनाव नोंथांमोना मोसानायखौ नुसिगोन दै दायो मा गान मोसायो दे दायो जों नै प्रग्रामनिफ्राय न'आव सफैबाय ओमफ्राय ओरैबायदि बरिया मोसाबाय दा जोंनिया बिब'आ मेंसिजोब्बायनो मालाय हिटखा उन्दुनोसै ना गुड नाइट दे ओमफ्राय दायो बाजिगासिनो 12टा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन